एग्रिमेंट खालायनांगौ होननानै 5000 फैसा मोनैनि खेबाखै। माबायदि एग्रिमेंट खालामजानो लुबैदों? एग्रिमेंटआ गावसिना माबायदि खालामनांगौ थाखा नांगौ जाहैबाय आरो एग्रिमेंटआव। बेसेबां थाखा बिदों? 5000। नोंथांमोना मा जाहोननि थाखाय दिनै खौरांगिरि मेल हाबाफारि लानाय जादों? फाटाबारि CDC हिसाबै जिबायदि कारापसन हाबनानै दङ इलिगेल, बे हिसाबैनो फार्स्टनिफ्रायनो जोङो सरकार दानायनि उननि बोसोर बेलानिफ्राय जोङो नायबोदों मोजाङै सलायो खोमा होननानै। खिन्थु दिनै नायबोबाय दा जों रिपर्ट लागासिनो जों बेनिफिसियारि हिसाबैहाय पाब्लिक हिसाबै जोङो दा मेम्बारफ्राबो कमप्लेन होयो। कमप्लेना बेनो दा जेरै बाजेट फैयो बे बाजेटना जेरैबायदि रायजो राजा बा मेम्बारनि सोमोन्दै माबा बिसयैहाय अफिसफोराव मोजां रोखोम सावरायनानै बाजेटफोरखौ खुनु सावरायनानै मोजां राननाय जाया। ओमफ्राय बिनि गेजेराव इन्टेलेक्सनबो लिङा। ओमफ्राय बिनि गेजेरावहाय मेम्बारफोरखौबो मोजां रोखोम सावरायनाय गैया। ओमफ्राय बिनि गेजेराव आरोबाव जिनाखि हाइवे फैनाय हाउजिं बिनि गेजेराव बेबो सोरनिबा एग्रिमेन्ट खालामा माथिनो सोरनिबा एग्रिमेन्ट होआखैला बेखौहाय दोनथ'यो। आरो बिनि गेजेराव GRS जेरैबायदि खामानि मावनांगौमोन बे GRSनि बेलायावहाय गावगा गासैबो जाबुथिय लानो गावनि आखायाव लाजोबनानै GRSखौबो बिना पाब्लिक इनफर्म लामासिनो गावनो गोसोबायदि सालायनानै गावनो ट्रेन्सफार खालामदों। दा बिनि सिटआवहाय गावगा ओरैबायदि खालामदों बेनिफिसियारिखौ जेरैबायदि मावनांगौ बे रोखोम मावहैयाखै GRSनि बेलानि बायदि। ओमफ्राय दा गावनो गोसोबायदि माने 5000 जुदि एग्रिमेन्ट होआलानो बे न'आ फिन वालनिफ्रायनो थानानै दङ। ओमफ्राय दा दिनैसिमबो 2 बोसोर जाबाय, किसुमाना सोरनिबा बोसोरसे जाबाय, दाबो फिन वालैनो दङ। ओमफ्राय दा सोरखौबा सोंबावदों जाहैबाय नोङो एग्रिमेन्ट जादोंना जायाखै? एग्रिमेन्ट जायाखैला बेनि न'आ थानानै दं दिनैसिमबो। सोरनिबा फार्स्ट किस्ति हाबदों, लास्ट किस्ति हाबाखै, सोरनिबा फार्स्टआव 32,000 हाबदों, नेक्स्टआव हाबाखिसै। बे रोखोमै एग्रिमेन्ट होयैखाय बे न'आ थालांदों। ओमफ्राय दा दिनै पाब्लिकफ्रा बुंदों दिनै बे चेयारमेनखौ जोंनो नाङा। मानो होनब्ला जेरैबायदि जों सिगांनि सरकारावहाय दुर्निति नुबोदों, दा जों परिबर्तन हिसाबै जों सिगांनिफ्रायनो जों सैसोबोनानै थानाय हिसाबै पाब्लिकफ्रा अभियोग खालामबाय थादों। दा जों गोजौ लेभेलावबो जों इमप्रुभबो हरदों ब्लकनिसिम लानानै डिस्ट्रिक्टसिम। दिनै बे खोथाखौ दिनैहाय इमप्रुभ लायाबासिनो पाब्लिकनि डिरेक्सन बायदि मावाखै। दा बेनिखायनो जोङो खावलायदों सरकार दानि जि गोदान बिटिआर सरकारखौहाय दा खावलायनाय हिसाबैहाय जों लामा नायबाय थादों। दा बे हिसाबैनो दिनैहाय पाब्लिकआ जेबो रेहाय गैया। थांनाय जब माबा मा होनो रेशन कार्डनि बेलायावबो 700 लाग्रोबाय। 700 लानानै दाखालि रेशन कार्ड लानाय समाव आरोबाव 200 लाबाय, होमब्ला 900 थाखा लाबाय। माबा मोनसे इडुकेसन माबा पाब्लिकनि थाखाय अनुस्थान फैलाबो फैसानि बादै बिना दिनै जेबो रेहाय गैया। लिथिङावबो लाबाय बियो सोरनिबा 400 सोरनिबा 300 खरि लादों। होमबा दिनै फारसेनिफ्रायनो जों पाब्लिकफ्रा दिनै जों रेहाय गैया। दा बेखायनो खावलायदों चेयारमेननि बेलायावहाय जाहाथे गोजौआव जोंनि सरकार जानानैहाय जाहाथे जोंनि लिडारफ्रा मोजां एक्सन लायो पाब्लिकनि होयोहाय चेयारमेननि सायावहाय। खिन्थु जों दिनै चेयारमेनखौ जुदि बोखायनो हायाब्ला माबा मोनसे खालामनो हायाब्ला जों रायजो राजा जों थाया। बेनो रायजो राजानि प्रब्लेमा। माने बेनो माने रायजो राजाजों खुनु सोमोन्दो गैया, आदा आगि गैया। मालाबा सोरबा माबा मोनसे सावरायगोन दुख सुख हाउजिंनि बेलायावहाय बा जिखुनु खेथ्रआवनो आरो बिनि सोमोन्दैनो माने किसुमाना पाब्लिकफ्रा रायजो राजाफ्रा गाज्रि मोननानै दङ। खुनु अफिसावबो माने लिङा। आंनो न' खाथि अफिसाव हिसाबैहाय खुनु दिनैसिमबो सिगांथ' सोमोन्दो थायोमोन चेयारमेना आंजोंनो। दा दिनै बोसोरसे जानानै थांबाय जेबो सोमोन्दो गैया। बे हिसाबैनो रायजो राजाबो बुंबाय थायो जों सिगां थानाय हिसाबैहाय जोंखौल' नुयो। माने जों लिडार बायदि जानानै जाम्बालाबो लिडिं हिसाबैहाय बे हिसाबैनो जोंखौ इमप्रुभ होबाय थायो। पाब्लिकफ्रा आमोखा बुंगोन नामा होननानै बे रोखोम बुंनानैहाय हयथ' चेयारमेनखौ माबा मोनसे बुंनो हागौ। बे हिसाबैनो चेयारमेनखौ जोङो सावरायदोंबो सिगांबो। जों बे चेयारमेनखौ जों खुनु प्रकारावबो जोङो नांले। जोङो सिगांबो सावरायबोदों माने जोङो चेन्ज खालामगोन बे चेयारमेनखौ होननानै जों ब्लकआवबो इनफर्म हरदों आरो डिस्ट्रिक्टआवबो जोङो इनफर्म हरदों। दा जोंनि सरकारा अननानै जों खावलायो आरोखि माबा मोनसे जेने एक्सन लायो बे पाब्लिकनि सायावहाय। दानि सरकारा जुदि बिथांखौ जुदि मासिगिरिनिफ्राय जुदि बोख्लायाबा रायजो राजा हिसाबै नोंथांमोना मा राहा लागोन? राहायाथ' बेनो माने जोङो गोदान परिबर्तन नांगौ। बे हिसाबैनो माने किसुमान रायजोफ्रा माने जुदि एक्सन लायाला बे चेयारमेननि सायाव खिन्थु रायजो राजा थाया बे रोखोम। फाटाबारि BCDCनि सिङाव थानाय जि चेयारमेन
खौ खामानि लादोंमोन चेयारमेना बे खामानि लायैनि थाखाय आङो बे खौरांगिरिनि मेलजोंहाय फोरमायनो सानोदि जे चेयारमेना जोंनि बेनिफिसारिफोरनि न'फोरखौ मावनांगौ खामानि दंमोन बे बेनिफिसारिफोरनि न'खौ होनाय जायाखै बोसोरसे जानानै थांबाय नाथाय जाय बेनिफिसारिफोर गाव गावनि न'खौहाय मावनांगौ दायथ' लादोंमोन चेयारमेना बे खामानिखौहाय दासिमबो मावनानै होनाय जायाखै आङो UPPL सरकारखौ गाज्रि बुंनो थाङा नाथाय बे जोंनि फाथाबारि BCDCनि सिङाव थानाय चेयारमेन बिनि खामानि मावनायखौ आङो दासिमाव मोजां मावनाय नुवाखै बिनि थाखायनो जोंनि बे फाथाबारि BCDCनि सिङाव थानाय जाय बेनिफिसारिफोर जोबोद दुखु मोननानै दङ आरो बे जोंनि फाथाबारिनि सिङाव थानाय जायफ्रा बेनिफिसारिफ्रा न' मोनदों बिसोर जोबोद दुखुनांथाव सोरनिबा न'आनो गैजाया थिङानो अखाजों गब्लंजोबनायनि नाथाय दासिमबो बोसोरसे जालायलांबाय दासिमबो बे बेनिफिसारिफोरनि न'खौ दासिमबो लुफुंना होनाय जायाखै आङो गोख्रोङै सोंखारियो बे जोंनि फाथाबारिनि BCDCनि सिङाव थानाय चेयारमेनखौ गोख्रैनो मावफुंनो थाखाय बेनिफिसारिनिफ्राय गाव लुनो होननानै रांफोरखौ लानाय जादों अलरेडि बेनिफिसारिनिफ्राय रांफोरखौ लानाय जादों जायफ्रा एग्रिमेन्ट दंमोन बोसोरसेनि सिगांनो बे खामानिखौ मावनो होननानैहाय लानाय जादोंमोन बेनिफिसारिनिफ्राय नाथाय बे खामानिखौ मावना होनाय जायाखै मानि थाखाय मावना होनाय जायाखै बेनिफिसारिनिफ्राय अलरेडि बियो फैसाखौ लांजोबखाबाय नाथाय बेनिफिसारिनिफ्राय बे न'खौ दासिमबो लुना होफुंनाय जायाखै माबायदि अबस्थायाव दङ दा न'आथ' फाथाबारि BCDCनि सिङाव थानाय जोंनि थुरिबारियावनो गंथाम गब्रैसो दङ बियो दासिमबो लुफुंना होनाय जायाखै आद्रा जानानै दङ गाव लुनो होननानै दायथ' लादोंमोन गाव लुनो होननानै चेयारमेना दायथ' लाखादों जों खोनानो मोनदों बिथाङा न' लुनाय एबा जब कार्डनि खामानिनि बिसयाव बिथाङा रां खांनानैबो जादों होननाय खोनादों बे बेसेबांसो सैथो प्रत्येक बेनिफिसारिनि माबायावहाय बियो 5,000 खरि लादों 5,000 खरि आङो रायजोनि जानानै आं बेखौनो लुबैयो चेयारमेन बिथांखौ जेन जाय बेनिफिसारिफोर गावहा दायथ' लादों बेखौहाय मोजाङै लुफुंजानो आं लुबैयो मोजाङै मावलांनो थाखाय गमामायै जुदि सोलिबाय थायोबा नोंथांमोना जोंनाव रायजो जानानै मा बेबस्था लागोन आरो बिथाङा गावनि गोसो बायदि सोलियोब्ला जोङो बे फाथाबारि BCDCनिफ्राय जोङो बे चेयारमेनखौ जोङो नाङा थारैनो सिङाव बिथांनि मावनायफ्रा दुर्घटनाफोर जामारदों नामा बियो मावनाया गावनि गोसो बायदि मावो मेम्बारफोरजोंहाय ग्रुपथ' खोथा रायलाया मेम्बारफोरजोंबो माबोरै मावनांगौ माबोरै मावनाङा बियो सावराया गावनि गोसो बायदि बे खामानिखौ गावहा पार्सनेल सिरि मावो दा रायजो राजाफोर हिसाबै नोंथांमोना बिथांनि मावनायखौ मोजां मोनाखै नामा जोङो रायजो राजा हिसाबै जोङो बिथांनि मावनायखौ मोजां मोनाखै बिथांनि मुङा मा बिथांनि मुङा निर्मल फाथाबारिनि चेयारमेनखौ नांगौना नाङा रायजोफोर फाथाबारिनि चेयारमेनखौ नांगौना नाङा रायजोफोर आंनिया जाहैबाय माने फिनलाव दं नङा बेखौ बिसोरो एग्रिमेन्ट खालायनांगौ होननानै 5,000 फैसा मोनैनि खेबाखै माबायदि एग्रिमेन्ट खालामजानो लुबैदों एग्रिमेन्टआ गावसोरना माबायदि खालामनांगौ थाखा नांगौ जाहैबाय आरो एग्रिमेन्टआव बेसेबां थाखा बिदों 5,000 सोर बिदों बेखौलाय चेयारमेन आरो मेम्बारखौबो बुंबाय आं मेम्बाराबो बे एखेयानो मा मुं चेयारमेननिया 5,000 होआबा नोंनि न'खौ खेबा मा मुं चेयारमेननिया चेयारमेननिया नार्जारि आंनिया फार्स्टल' जादों बेखौ सोर लांखो बेखौ आंनो माने लानो ज' खालामनाय जादों आरो दा नोंनि आखायाव दं चेयारमेना बिदोंमोन चेयारमेना 5,000 खौ बिदोंमोन ओमफ्राय माने सेकेन्ड माबाखौ सोना होगोन होनदोंमोन ओमफ्राय दा 5,000 होआबा माने बेखौ होआ बुस्थु ओरैनो मेटेरियल्स बायनो बिदों ना गाव जानो बिदों फैसा बेखौ माने गावनो बुंबाय गाव जानो बिबाय आरो 5,000 खौ नङाबा मा होनदों बे बेखौ बुंनाया जाहैबाय 5,000 होआब्लानो आंनि सायाव बुंनाया आं सोंदोंमोन सार आंनि न'आ खेबदो बिदि जाबाय होननानै बुङो 5,000 खौ नांगौ ओमफ्राय मा मुं नोंनि आंनिया रबिराम बसुमतारी मा जायगानि लावख्रि BCDC फाथाबारि